जय बर' हारिनि गिदिर मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव आं होनानै फैबाय। नोंथांमोना इउटुबावहाय भिडिअखौ एडभान्स मोनगोन, फुङाव मोनगोन, फुंनि समाव 12थानि सिगां मोनगोन आरो फेसबुकआव नायोबा नोंथांमोना 3थानिफ्राय ओरै गोजौआव नुगोन आरोखि। दा आं दिनै भिडिअ बानायदों होनना बुङोबा दिनै 5 जुन आरो दिनै 5 जुन जानाय लोगो लोगो नोंथाङा मिथिगौ दिनैहाय आसामाव स्टेट गभर्नमेन्टआ बेवहाय जायफोरनाखि केबिनेट मिनिस्टार मोनबाय बिथांमोनखौ दिनै शपथ ग्रहण लाहोनाय जागोन। दा बर'फोरनि थाखाय देरगाथाव मोनसे बाथ्रा आरो नोंथांमोननि गेजेरावहाय आङो थाम्बनेलाव होना फैदों सानै दैदेनगिरिफोरनि, बेनो जाहैबाय मा प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि। दा बिस्वजित दैमारिया जाहैबाय मा स्टेटआव केबिनेट मिनिस्टार हिसाबै बिथाङा मोनबाय आरो लोगोसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव रायजो सभायावहाय जों मोनबाय प्रमद बर'। प्रमद बर'खौ बिथांमोननो सानै होनाय जादों, रुक्मिणी मालिक सासे, श्रीमती रुक्मिणी मालिक ओमफ्राय प्रमद बर' बिदि सानै होनाय जादों। जेरावबो सानै बिथांमोना नायगोन, स्किल डेभेलपमेन्टखौ नायगोन, लेबार नायगोन, टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ नायगोन, बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ बिथांमोना नायगोन आरोखि। दा जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दा बयनिख्रुइबो मोनसे मिनिंफुल बाथ्राया जाहैबाय मा बेनो रायजो राजा नोंथांमोन जे जोंनि गेजेरावहाय दाखालि बावैसो सप्ता खनसेसो सिगांनिफ्राय जों नुदों कि ससियेल मिडियायावहाय खालि बिस्वजित दैमारि सारनि माखासे एलिगेसन लाबोनाय, गोबां मानसिफ्रा माने जोंनि मानसिफ्रा बुङाखै रावबो, खिन्थु गुबुन मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ एलिगेसन लाबोदों। खिन्थु जों नुवाखै जे आसाम प्रदेश माने बिजेपिनि आफादगिरियाबो बिनि बाथ्रा एलिगेसन लाबोआखै बिस्वजित दैमारिनि सायावहाय, आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा साराबो बेनि सायाव खुनु मोनसे एलिगेसन लाबोआखै। खिन्थु साइडनिफ्रायसो मानसिफ्रा दिनै गोबां एलिगेसन माने बुंदों आरोना माखासे दैदेनगिरिफ्रा बिस्वजित दैमारिखौ ओरैबायदि जाख्ल'बाय, ओरैबायदि खौथि जाख्ल'दों, ओरै हेन माबा माबि बुंदों। खिन्थु दिनै गोबां मानसिफ्रानो बुंदों जे दिनै बै थांनाय 5 बोसोरावहाय जे बिस्वजित दैमारिया बे सारा माने आसाम आयेन आफादाव बुंथिगिरि जानाय लोगो लोगो आसाम आयेन आफादखौ गोबां डेभेलपमेन्ट खालामदों होननानैसो गोबां मानसिफ्रा बुंसोदोंमोन। जायफोर माखासे केपासिटिफोर गैयामोन, बैफोर माखासे कनस्ट्राक्सन लाइनफोरबो गैयामोन, बैफोरखौ बिथाङा दिनै खालामनानै होजोबदोंमोन। दा बैफोर खालामनानै होसेयावबो दिनै आरो गोबां माखासे बेनि सायाव एलिगेसन लानानै फैदों आरोखि। दा जेखियानो जाया मानो आं बिराद मोनसे मोजां मोनदों, गोग्गानाय मोनदों। दिनै बर'फोरनि गेजेराव दिनै जोंहा दा सानै MLA मोननो हाबाय, सासेया बिजेपिनिफ्राय आरो सासेया BPF निफ्राय। दा जों नुबाय कि दिनै बिजेपिनिफ्राय बिस्वजित दैमारि सारखौ होनाय जाबाय आरो ओरै फारसेथिंहाय BPF निफ्राय सरन बर' सारखौ होनाय जाबाय। दा नेक्स्ट आरो जोंनि गेजेरावहाय क'क्राझार जिल्लानिफ्राय जायखिया सासे नङा सासे मोनबावगोन आं बेबायदि मोनसे आसा लादों आरोखि। जुदि केबिनेट मिनिस्टारै जुदि माबाया सिटआ दंबावोब्ला निस्सय क'क्राझारनिफ्राय सासे होबावगोन एबा थार्ड मोनसे स्टेपआवहाय, बेखौ आं मोनसे आसा लादों आरोखि। दा नोंथांमोना आसा लानो लायाखै, खिन्थु आं आसा लादों आरोखि। दा जोंनि गेजेराव बिथांमोनहा दिनै केबिनेट मिनिस्टार जानानै जौगानायनि खामानिफोरखौ मावगोन, एसेब्लाबो खारायदों सिदि समानब्लाबो जोंनि माखासे हारिनि जौगानायफोरनि खामानिखौ बिथांमोना मावनो आरो बुंनो सुजुग आरो सुबिदाफोरखौ मोनगोन, आंहा बे बिसास दं। आरो ओरै फारसेथिं प्रमद बर' सारा दिनै जों सेन्ट्रेलावहाय रायजो सभायावहाय बिथाङा MP जानाय लोगो लोगो जों एसे बावैसो जोङो इलेक्सननि सिगां जों खोनादोंमोन जे बिथांखौहाय जे तामुलपुराव जे बिथाङा बिजाथि हिसाबै गसंदोंमोन आरो बे बिजाथिखौ उथायनानै लानो थाखाय खावलायदोंमोन होननानै जों मिथिदों। अमित शाह सारा लेंहरदों आरो बिथांमोना डिसकासन खालामदों जे नोंथाङा जे तामुलपुरनि जेरैबायदि नोंथांमोना जे कन्टेस्टेड खालामदों बिस्वजित दैमारि सारजों, बेखौ नों उथायनानै लानांगौ, जोंनो मन्त्रि एबा मिनिस्टार होगोन होननानै जों माखासे सर्सानि गेजेरजों जों मिथिनो मोन्दोंमोन आरोखि। दा बिथाङा दिनै जेनदोंब्लाबो आरो बिथांनो दिनै जों नुबाय बिथांनो गासै 3 डिपार्टमेन्टखौ नायनो होबाय। दा जे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो जों नुदों कि सानै होदों थारमाने। दा बेवहाय जों नुबाय रुक्मिणी मालिक, बे श्रीमती रुक्मिणी मालिक मेडामजों लोगोसे प्रमद बर' साराबो जोंनि बड'लेण्डनिफ्राय, जोंनि आसामनिफ्राय, जोंनि BTC-निफ्राय बिथाङाबो नायनो थाखाय सुबिदा मोनबाय जे टेक्सटाइल डिपार्टमेन्ट, लेबार डिपार्टमेन्ट ओमफ्राय स्किल डेभेलपमेन्ट, बे 3 डिपार्टमेन्टखौ नायनो थाखाय बिथांमोननो दायित्व होनाय जाबाय। दा मिजिंथिदों बिथाङा गावनि टार्म्स थानाय समाव
प्रमद बर' साराबो नांगौ रोखोमनि इनिसियेटिभ लानानै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन एसेब्लाबो जोंनि हारियाव माखासे बिहोमा होनो हाथों बिथाङा जाय डिपार्टमेन्टखौ मोनदों बे डिपार्टमेन्टनिफ्राय आरोखि दा बेनो आरोखि जोङो जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो नोंनि माखासे सान्थौ आरो सानस्रिफ्रा नोंनि आबेगफ्रा एसेब्लाबो जोंनि हारिनि थाखायनो जानांगोन बर' हारिनि थाखाय माने साननांगोन खारन जों गासैबो नों दैदेनगिरिफ्रानो जोंनि बर' दैदेनगिरिफ्रानो मोनसे मुभमेन्टनिफ्राय फैनाय दा बे हिसाबै जोंनि गासैबो दैदेनगिरि सारमोनहा नों जेखि पार्टि हान्जायाव थायाथों मानो जेखि पार्टि हान्जानिफ्राय जानानै दिनै मन्थ्रि मोना मानो हो बा जेखि बिबानाव मोनाथों मानो नोंथांमोनहा एसेबाबो हारिनि थाखायनो मावनांगोन हारिनि थाखायनो साननांगोन हारिनि राव हारिमु थुनलाइ जोंनि आसार खान्थि बे गासैखौबो जोङो रैखाथि होनो थाखाय फेदेरनो थाखाय फेहेरनो थाखाय आरो जोंनि हारियावहाय एसेबाबो जोङो माबा मोनसे जोङो बोनानै लाबोनो थाखाय जों बैफोर माखासे सुबिदाफोरखौ जोंनि मोननाय माखासे मिनिस्टारफ्रा बे खामानिखौ मावनांगोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोबा आं दिनै मोजां मोनदों बिराद खुसि मोनदों हयथ' जोंनि बर'नि गेजेरावहाय दिनैसिमबो हयथ' माने सेन्ट्रेल लेभेलावहाय बेफोरबायदि बिबान मोनाखैमोन खोमा दा ना सोरबा मोनदोंबा बेखौ आं मिथिला खिन्थु आं दासिमाव जेबो बिनि सायावहाय माबाथ'वाखै दा बे हिसाबै आं दिनै जों नुदों प्रमद बर' सारखौ जों दिनै होनाय नुबाय जोबोद गोजोननाय बाथ्रा आरो बे आं फोथायनाय दंबावो आं फोथायनाय दंबावो कि जुदि केबिनेट मन्थ्रिनि मासिया दंबावोब्ला नेक्स्ट बारावहाय थार्ड जेनाखि स्टेपआवहाय निस्सय क'क्राझार जिल्लानिफ्राय सासे नङा सासे जोंहा केबिनेट मिनिस्टार मोनबावगोन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आं बिराद आसा दं आरोखि मानोना जोंनि क'क्राझार जिल्लानिफ्रायबो माने केबिनेट मन्थ्रि मोनथावथाव जयगथा जोंहा एमएलएफोर दंखायोखा दा बे हिसाबै आं मिजिंथिदों डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सारा माने जायखिजाया राहायैहाय बर'फोरनि गेजेरावनो सासे एमएलए होबावगोन बिपिएफनिफ्राय बेखौ आं मिजिंथिदों आरो आं आसा फाननानै थादों आरोखि खारन जों मिथिगौ कि गोबां माखासे ससियेल मिडियायावहाय सावराया नङा सावरायदों जे बर'फोरनिफ्राय आरो उकिल गगैयाबो होनदों बर'फोरनिफ्रायथ' साथाम माने केबिनेट मिनिस्टार मोननाय नङा मोनोबा सानै मोनगोन आनखि ओरैजोंनो जुदि बिपिएफनिफ्राय होयोब्ला बिस्वजित दैमारिया मोननाय नङा बे बाथ्रा आरो बिस्वजित दैमारिनि होयोब्ला आरो बिपिएफनिफ्राय आरो रावबो सासे मोननाय नंला बे मोनसे बाथ्रा आरो मोनसे जन'गोष्ठीयाव जुदि साथाम जुदि मन्थ्रि होयोबा गुबुन माखासे जन'गोष्ठीफ्राबोथ' बिथांमोनाबोथ' माने लुगैगोन आरो दुखु मोनगोन एसेबाबो आघात जागोन गोसोआव बे बाथ्राखौ गोबां दैदेनगिरिफ्रानो बुङा नङा बुंदों आरोखि दा थेवब्लाबो आंहा दिनै गोजोननाय मोनदों एसे बर' फिसा हिसाबै जोंनि गेजेरावहाय बिस्वजित दैमारि सारा दिनै मन्थ्रि सरन बर' सारा मन्थ्रि आरो इन फिउचारावहाय जे नेक्स्ट थार्ड स्टेपआवहाय निस्सय क'क्राझारनिफ्राय सासे आरो बिपिएफनिफ्राय एमएलए होबावगोन आं फोथायदों जुदि माने सिदा दंबावोबासो होन्दों आं ओमफ्राय जोंहाथ' रायजो सभायाव थाखाबायानो प्रमद बर' सारा थाखाबायानो आरो बिथांनोबो माखासे डिपार्टमेन्टखौ नायनो होखाबाय दा जोंनि थाखाय बेफोरनो थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव आरोखि गथिखे जों जेखि पार्टि हान्जायाव थाथों मानो जेन' जोंनि जाथिखौ जोंनि हारिखौ गुबुना माने नाख्लायनो नागिरबाबो नाख्लायनो हाया गाख्लायनो नागिरबाबो गाख्लायनो हाया बेनि थाखाय जों बयबो इउनाइटेडलि जोङो बाथ्राफोरखौ बुंलायो नांगौ समफोराव आं बेखिनि फोथायनाय लाखिनानै आरो नोंथांमोनखौ बुंलायगोन बे आसा मिजिं लानानै आरो इसोरा जेब्लायबो जोंनि बर' हारिनि थाखाय नाहरथों बर' हारिनि जौगानाय आरो सेफटिनि थाखाय जेब्लायबो जोंजोंनो थाथों बेखौ आं मिजिं थिनानै आरो इसोरनाव आङो बोर बिनानै आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोब